नोंथांमोन गासैखौबो बे आंनि YouTube चेनेलावहाय बरायबाय। दाना नायलांदो बे भिडिअआ मानि टपिकआवहाय खालामजादों। अन्नानै नायलांदो नोंथांमोन गासैबो। ओके नाउ लेट्स स्टार्ट द भिडिअ। दाख्लि बावैसो सिगां आङो मोनसे भिडिअ नुदोंमोन। बावहाय सासे मानसिया सासे इउटुबारनिखौहाय कपि खालामनानै गावनि भिडिअखौ आपल'ड खालामनाय। बे भिडिअखौनो आङो दिनैहाय डिसकासन खालामनो नागिरदों। नोंथांमोनाबो अन्नानै नैबे भिडिअखौहाय नायलांबानो जाबाय, जाहाथे जों बयबो मिन्थिनो हायो मानो बिदि खालामनो माना, मानो बादा जोंहा बिदि खालामनाया होननानै नोंथांमोना गासिबो नायलांदो। दानो बे सोर बिथांनि बे चेनेला, सोरनि बिथांनि चेनेलखौहाय सोर आपल'ड खालामदों, बे बिथांनि चेनेलखौहाय जों बयबो मिथिखायो। बेनो जाहैबाय रिमल्स ब्लग्स चेनेलनिफ्राय मोनसे भिडिअआ कपि खालामजादोंमोन सासे इउटुबारजोंहाय। बेखौनो दा बे रिमल्स ब्लग जोंनिनो ब्र'आ बे भिडिअखौहाय आपल'ड होदोंमोन। अन्नानै नैबे भिडिअखौ नायग्रोदो। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय चैनल रिमल्स ब्लग। नोंथांमोनखौ आंनि बे गोदान चेनेलाव फिन बरायफिननाय जाबोबाय। बे रिमल्स ब्लग चेनेलखौहाय आं दाख्लै बावैसो खुलिदोंमोन, बारा दिनानो जायाखैमोन आरोना। नंगौ लोगोफोर, दाखालि बावैसो बे रिमल्स ब्लग चेनेला खुलिजादोंमोन। नोंथांमोनाबो बे आंनि स्क्रिनावहाय नायनो हागोन बिथांनि चेनेला माबे डेटआवहाय खुलिजादोंमोन। दा बिथांनि चेनेला जों नायोब्ला जइन जानाया 18 जुन 2020आवहाय बिथाङा बे चेनेलखौहाय खुलिदोंमोन। ओमफ्राय सासे मानसि आंनि नामजों सेम रिमल्स ब्लग होननाय चेनेल मोनसे खुलिफादों आरो आंनि भिडिअफोरखौनो रिआपल'ड होफिनजोबदों। चेनेला बेनो, नायना लानो हागोन नोंथांमोना, होना होदों आङो। बै एर' मार्क होनाय आंनि चेनेल 1.72K नि साबस्क्राइबार्स दं। ओमफ्राय बै जि माबा मोनसे नुबावदों रिमल्स ब्लग होननाय, बियो बै खुलिनाय चेनेल आरोना। नाय प्रफाइलाबो सेम, जास्ट बिनियाव साबस्क्राइबारखौ हाइड खालामना दोनदों खोमा। साबस्क्राइबार हाइड खालामना दोननाय बिनि चेनेला नुवाखै साबस्क्राइबार्सफोरखौ। अन्नानै नायदो माबायदि खालामदों, नायना लाना नोंथांमोना चेनेलखौ। आच्छा, जोंनि बर'फोरा माबायदि मानसि आं गासिखौबो बुंनो थाङाखै, गोबां दोङो बेबायदि बर' मानसिफोर। बर' मानसिफ्रा 100%आवहाय 44%आनो बिदिनो खामानिखौ मावो। बियो माखासे मानसिफोरनि थाखायल'। ओंखायनो बे ब्र'आबो थिगखौनो बुंदों, बे नंखागौ। जायहा मालायनि सापर्टजों, मालायनि खस्थ' खालामनायजों दावगालांनो नागिरो, मानि थाखाय बिदि जेनेबा आं जोबोद दुखु मोनदों। दाख्लै बावैसो खुलिथारदोंमोन आं चेनेलखौ, कपि चेनेल मोनसे बनायफिनना। नंगौ, जोंना ब्र'आ थिगखौनो बुंदों। जोङो मालायनि खस्थ' खालामनायजों जोङो गावखौ लुखांनो दानाजा। मानोना जों बयहाबो गावबागाव टेलेन्ट दङ। जोङो गावबागावनि टेलेन्टजोंनो जोङो गावनि अन भिडिअखौ क्रिएट खालामनांगौ। जोङो गावनि टपिकजों जोङो गावनि भिडिअखौहाय जोङो क्रिएट खालामनो गोनां। अन्नानै नोंथांमोनाबो बेखौहाय फल' खालामदो गासैबो जानाखि बिथांमोना बेबादि खामानिखौ मावो। मा जागोन देलाय बिदिब्ला? सेम चेनेल, सेम नेम। ओमफ्राय आंनि जि भिडिअ आं हेगारदों चेनेलावहाय, बे भिडिअखौनो बिथाङा कपि खालामनानै होफिनदों। मोनथिया सोर मानसि बियो, बाट नोङो मोजां खामानि मावाखै, मोनथिबायना, जायहा खुलिदों। आं दाख्लैनो बुंदोंमोन FIR होगोन होननानै, खारन कपिराइट स्ट्राइक होनाबो लाब गैखाया। भिउसआ नोंनियाव थांखाजोबखायो कपिराइट स्ट्राइक होनायसिम बा जों मोनथिनायसिम। बिनिखायनो आं डाइरेक्ट FIR होगोन होननानै आं नोंखौ बुंदों, आरो होगोन आङो। जुदि चेनेलखौ साननैनि गेजेराव दाना, आं होगोन। दाख्लैनो आं कमेन्टआव एसेबां मोजां बुजायहरबाय, बेबायदि रिआपल'ड खालामफिननांला, दानना होदो होननानै। माथो जेबो बुजिया। एसेबां मोजां बुंबाय आङो नोंखौ कमेन्टआव, दानदो चेनेलखौहाय, आं खस्थ' खालामना बानायदों होननानै। बे खर'आव नोंहा जेबो गैया न'? सोर बिमाया जोनोम होदोंलै नोंखौ, मालायनि खस्थ'खौ साला बुजि मोनै? खाथियाव मोनोब्लाना
जायफोरा भिडिअखौ नायदों बेनि भिडिअखौ नायदों खारन खाथिनि मानसियासो नुग्रोयोथ' कमेन्ट खालामलाय बिनि भिडिअआव ओमफ्राय खोन्थाहर सोर मानसिया नायदों मा जायगानि बिनि भिडिअआव थांनानै खोन्थाहरलाय बारा मानसि नायनो गोनां दरखार गैया सोरबा सासे सानै मानसिया नाय ओमफ्राय बिनि भिडिअआव कमेन्ट खालामना हो होमबानो आं बे मानसिखौ नागिरनो हागोन आरो ना सोरबा गावनि लोगोबो जानो हागौ बियो आं मिथिया बाट आं बिराद रागा जोंदों आरो ना अन्नानै दान आं रिकुवेस्ट खालामबावदों अन्नानै दान मानो बिदि जोंनि बर' मानसिफ्रा दाख्लैनो आं एसेबां मोजां बुजायखाबाय बेबायदि खालामनाङा भिडिअखौ डिलिट खालाम होननानै थेवबो मानिया आरो ना थ' आं बेखौनो बुंनो थाखाय फैदोंमोन भिडिअआवहाय नोंथांमोना नायदो आरो बिथांनि चेनेलखौ जेसेबां हायो रिपर्ट खालामलाय जाहाथे बिनि चेनेला दानलाङो डिलिट जालाङो बेनोसै गोजोन्थों जोंना बिदाया बेखौ नुनानै जोबोद दुखुयै फोरमायदों जोंनि सेरावहाय जोङो जाहाथे जों फिउचारावबो जोङो बेफोरबादि खामानिखौ जोङो मावा दाबो जोङो माखासे मानसिफोरनि थाखायल' होनदों आङो गासिबोथ' नंखाया जोङो माखासे मानसिफ्रा जाहाथे बेफोरबादि खामानिखौ मावोब्ला अन्नानै प्लिज स्टप खालामदो नोंथांमोनाबो जाहाथे गावबानि गाव टेलेन्टखौ लानानै गावबानि गाव टपिकखौ लानानै भिडिअखौहाय क्रिएट खालामो आङो बेखौनो खावलायदेरनाय थाबाय आरो बेजोंनो लोगोसे आङो गुड निउसखौबो होनो सानबाय जोंनि ब्रादारनि दुखु खावलायनायखौ जायनाखि बिथाङा कपि खालामदोंमोन बेबो गोसोआव खामनाय मोननानै बिथाङाबो बे चेनेलखौहाय डिलिट खालामफिनबाय होननानै जोंनि ब्रादार रिमेलयानो बेखौहाय फोरमायदों नैबे स्क्रिनाव स्क्रिनशट होनाय बे माबाखौनो नायदो नोंसोरो भिडिअखौनो जोंनि रिमाल्स ब्लगाव थांनानैहाय बाहायनो बिथाङा बाहायनो बिथाङा बे भिडिअआवहाय फोरमायबाय जेरै डिलिट खालामफिनबाय होननानै दानो बे टपिकआ जोबनानै थांबाय दाना गोदान टपिकआव फैदो गोबां मानसिफ्रानो आंनाव सोंहरदों बेखौहाय माबे एप्लिकेशनफ्रा चाइनिस एप्सफ्रा बेन जाखो होननानै बेखौहाय आङो दिनै नोंसिनि सेरावहाय लाबोदों नायलांदो अबे एप्सफ्रा बेन जाखो दानो बे एप्सफ्रा लिस्टआव खालामनो एसे गोबां जानायखाय आङो बेखौ स्क्रिन रेकर्डारजों स्क्रिन रेकर्ड खालामनाय जादों नोंथांमोना बे स्क्रिनखौहाय प्लास खालामनानै नोंथांमोना नायलांनो हागोन बेखौ टटेलि जोङो नायोब्ला 59 था एप्सखौहाय बेन खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो जोंनि पपुलार फेमास एप्स टिकटकआबो बेन जाबाय बेखौहाय नोंथांमोना नायलांदो नोंसोरो प्लास खालामनानै बेखौहाय स्टप खालामनानै स्क्रिनखौहाय स्टप खालामनानै नोंसोरो नायलांनो हागोन मोजाङैनो लिस्ट खालामनानै लानो हागोन आरोखि नोंथांमोना बेखौनो आङो दिनैहाय लाबोबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना बेफोरबादिनो रिकुवेस्ट खालामहरो माबादि भिडिअखौ लाबोनांगौ